दिनै आफलागाव प्राइमारि बिपिएफनि बानजायनायाव जोंनि अन्थाइबिल गामिनि गेवलां फोथाराव मोनसे जोंनि हानजानि बिसायख'थि फोसावदिंनि मेल जथुमनाय जादों, जेरावनाखि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनिफ्राय समाजखौ दैदेनग्रा माखासे गोरों गोरा इन्टेलेक्सुवेल समाजकर्मी व्यक्तिफोरखौ लेंहरनाय जादोंमोन। बिथांमोना गासैबो बाहागो लाफैनानै दिनैनि मेलखौ जों बिराद गाजा गोमजायै खुंनायाव मदद होफैदों आरो बिथांमोनहा जोबजासे जोंनि दैदेनगिरिफोरनि फारियै जिहेतु बेवहाय जोंनि बिजाथिया स्वयं गावदोंमोन मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा आरो जोंनि लाइमोन बिपिएफनि मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो दंमोन, आंबो दंमोन। जोंनि गासैबो बिबुंथिफोरखौ बे ओनसोलनि सानदों हनो गोरों बुद्धिजीबि लेखा गोरों समाजकर्मी बिथांमोनहा गोसो होना खोनासंदों आरो बिथांमोनहा जेरैबायदि जोंखौ मदद होदों दिनै खोनासंनायनि गेजेरजों बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा फैगौ बिसायख'थियाव बिपिएफखौ मदद होनो थाखाय बयहाबो गोसोजों थिरांथा खालामनानै लानानै दं आरो आथिखालनि जे इउपिपिएल हानजानि सरकार, बे सरकारा थारैनो बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे खुंथायखौ बिथांमोनहा जोंनि सिगाङाव दिन्थिगासिनो दं। बिटिसि गभर्नमेन्टआव थानानै जेखिनि सिगाङाव बिथांमोनहा गावसोरनि हानजानिफ्राय रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन, बेफोर मोनसेबो हाबाफारिखौ मावफुङैयाव दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ लानानै गोबां खुद्रिनाय दं आरो बेखौ बिसायख'थिखौ फैब्ला बिथांमोनहा निस्सय फिन साजा होनायनि फावसिलायै बिपिएफ हानजाखौ भट होनानै देरहा होनायनि थाखाय खामानि मावगोन बा बिपिएफ हानजाखौ आरोबाव सरकाराव लाबोफिननायनि थाखाय नारा नाथा बिथांमोननिफ्रायबो नाजानाया थागोन। बेखौ दिनै जों मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों रायजोफोरनिफ्राय रिएक्सनखौ नुदों। मोनसे दुखुनांथाव आरो लाजिथाव मुगैथाव बाथ्राया जाहैबाय मा, दिनै इउपिपिएल हानजाया खुंथाय हानजायाव थानानैबो गावसोरनि मोजां हाबा मावनायनि गेजेरजों रायजोफोरखौ बुरखायनानै बुजायनानै गावसोरनि खाथियाव बिथांमोनहा बोजबनानै लानायाव फेलें जाबाय। मानो होनोबा थांनाय 4 बोसोराव बिथांमोनहा जेबो रायजोफोरनि खामानि मावहायाखिसै। न'खर न'खर साख्रि होनो होननाय बाथ्राखौ दिनैहाय बिथांमोनहा जेरैबायदि गोख्रोङै बै समाव बिसायख'थि समाव बुंदोंमोन, दिनै सासेनिबो साख्रि होनो हायैयाव गामि गामि रायजो राजाफोरनि खाथियाव बिथांमोनहा हाबनो हाला। जोंनि महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 10 लाख थाखा बेबायदि होनायनि जे जबान होदोंमोन, बेखौबो मोनसेबो होनो हायैयाव दिनैहाय जोंनि महिलाफ्राबो दिनै गामियाव हाबबा बे हानजाखौ गिलु फालु सोंलु थिखांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ आख' फाख'आव खोख्लैदों। जोंनि गोबां लाइमोनफोर जायफ्रा न'खर न'खर साख्रि मोनगोन होननायखौ फोथायनानै बिथांमोनजों हानजायाव खामानि मावदोंमोन। बे लाइमोन लेखा गोरों बेखार सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै साख्रि मोनैलाय बे हानजाखौ दिनैहाय गामियाव हाबनाय लोगो लोगो बयबो बेंनानै सोङो, बयबो बेंनानै बिथांमोननि सायाव नानान धरननि प्रश्न खालामो, रायजोफोरनिफ्राय गोखा गोखै बाथ्रा खोथा खोनासंनाङो रायजायो। बेनि थाखाय उफाय गैयियाव दिनै बिसोरो बे इलेक्सनखौ देरहा होनायनि गाज्रि खायदा कौशलजों दिनै हाबनो रायजोफोरनि गेजेराव बोरैबा हाबनो हायो बेनि लामा नागिरनानै बिथांमोनहा मा खालामदों, बे भुवा मोनसे अरुणदयनि आसनिनि रायजोफोरनो होनो होननानै फर्म साफायनानै रानलादों। बे गासिबो नंखाय बुहा, बे सरकारि आसनि नङा। सरकारि आसनिनि फर्माव खुनु प्रकारे फर्माव बबेबा पलिटिकेल पार्टिनि सिम्बल थाया। बे फर्म राननायाव दिनैहाय जों नुदों बिथांमोननि बे फर्मा खर'आव ट्रेक्टरनि आरो गाहायाव पदम फुलनि सावगारि दं। बे पियरलि नन गभर्नमेन्टेल फर्म, पलिटिकेल पार्टि इउपिपिएल आरो बिजेपिजों साफायजानाय फर्मसो, सरकारि फर्म नङा। सरकारि फर्मबा बेवहाय खर'माथायाव अशक स्तम्भ थायो। दा रायजो राजाफोरखौ जोंनि आइजोफोरखौ थगायनानै भट मोननायनि बुद्धिजों दिनैहाय बिथांमोनहा बेबायदि नंखाय बाखाय 2 नम्बरि जेखौ मावनो हाया, जेखौ होनो हाया, बेखौ भट बोनायनिल' खायदा हिसाबै बाहायनानै रायजोफोरनि गेजेराव हाबनायनिल' मोनसे उफाय हिसाबै बे फर्मखौ रानलानाया थारैनो लासिं सिं बाथ्रा, मुगैथाव बाथ्रा आरो दिनै सरकाराव थानानै बिथांमोनहा रायजोफोरनि खाथियाव हाबनो हायैया बयनिख्रुइबो देरसिन रायजोफोरनि खाथियाव जेननांनाय आरो बेखौ फैगौ 7 तारिखआव बिथांमोनहा गमामायैनो इलेक्सननि गेजेरजों बेलटनि गेजेरजों जेनमारनानै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ नेवसिनाय मुगैनाय बेनि फोरमानखौ बिथांमोननि सायाव देखायगोन। जोङो नुनो मोनदों जे गासैबो इउपिपिएल दलनि दैदेनगिरिफोरनि गोसो बायनायनि बाथ्रा, गावसोरनि हानजाखौ जे रायजो राजाफ्रा मुगैबाय नेवसिबाय, बेखायनो सरकाराव थानाय हानजाब्लाबो दिनै बे हानजायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रानो होन, लेखा गोरों लेखा रोङै जायखि गैया मानो, बोराय बेन्थ' जोंनि समाजनि गासैबो आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल हानजायाव हाबा।
मानो होनोबा इउपिपिएल हान्जाखौ थगायग्रा हान्जा, फोथाय खेबस' हान्जा, मिसा बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनिफ्राय भट लानानै क्षमता आखायाव लाग्रा होननानै बिथांमोनहा दिनै सिनायथिखौ गावसोर होना लाबाय। बेखायनो बे हान्जायाव रावबो थाङा आरो बे हान्जानि सोलाय दिनै बिपिएफआव फालो फालो हाबफैगासिनो दं। बेखौ नुनानै बिथांमोननि बिखा बिख्लोआ मावखांजोबदों। गिनायजों बिथांमोनहा थोथोर-बोबोर जादों, नार्भास जादों आरो गोसो बायनानै दिनैहाय बेबायदि मालायनि हान्जायाव मानसि फैनायखौ बिथांमोनहा सहायनो हायिनि गोब्रामलाबायनानै बिदि बखिलाबायनाया जादों। बेनि बादै दस्रा जेबो नङा।